मोस्रोममोनखौ लिंनांसिगोनलै बा मास मोनथामसो थाखाबाय माथो बिसोरलाय बेसेबा दरसिसि मोनोलै गोसोखांबाय थायो बिसोरखौ लिंनांसिगोन न'आव। हेलौ बिफा मा खालामदों? दङ नोंसोरखौनो बेसेबा गोसोखांबाय दङ आङो। आइ किसमिसखौथ' बेसेबा गोसोखांबाय थायो। फैदोलै बिमा साननै थानानै आं लायनोसै नोंसोरखौ। मा र' मास मोनसेसो थाबावनि। नाङा साननैनि उनावनो लायनोसै आं। नोंसोरखौ बेसेबा गोसोखांबाय थायोलै बिमा। आयु थेवब्लाबो साननैनि उनाव लांफैनोसै आरो 10 दिनसो थाबावनि दे। नाङा लागिबा आंनो जि सुना होगोन। आं मोजां मोनलालै हारसिं थानो बेसेबा गोसोखांबाय थायो मानो बुजिया बिमा। नंगौ नामा? मा नोङो गोसोखाङा होमबा आंखौ? थांलाया थायो आरो थेवब्लाबो आरो मास मोनसेसो थानानै थांगोन सानदोंमोन आरो। नाङालै आं साननैनि उनाव लायनोसै। आं हाला थानो। नोंसा बिबारि आब'नोबो खिन्थाना दोनखा। जागोन दे आब'आथ' थांनो होनाय नङा खोनालै। है नाङालै बिमा थानांला मास मोनथाम थाहैबाय नोंसोरो। दे जागोन दे थांगोन फैबानो जाबाय। ओमफ्राय आइ किसमिसालाय माथो खालामदों? बेलाय मा उन्दुना दङ आरो। ओमफ्राय नोंसा आब'आलाय माथो खालामना दं? दङ बेहाबो टेनसनलै। मा फोजोंसारा फनखौनो खालामाखै नामा दाबो? फन हरनो माने आं ब्लक खालामना दोननो होदोंलै। मानो होनबा बे मानसियानो थिग नंखालाबा आब'खौ बेसेबा सेर खालामबाय थायो। केयारखौनो खालामलासो। आब' आरो बेसेबा टेनसन सानबाय थायो बेखौनो बेसेबा गाबोबो। थै मानसिया एसेबांबो असय्य जानाङालै। बेसेबा बोसोर गोसथोखाबाय माथो बिसोरलाय। बोसोरब्रै बोसोरबासो जायाखै गोसथोनाया? जाबाय। एसेबांथ' फालथु नालै थै। नुनायावथ' बेसेबा मोजां भद्र नुखायो माथो। बेफोरबायदि नुनायफोरानोथ' सिं सिं सैथान जायोलै। औलै मानोबा मोजां आब्रा नुग्राफोरासो सिं सिं सैथान जामारोथ'। नंगौथ'। दे होमबा दोनथ'। दे साननैनि उनाव लायगासिनो दे। दे जागोन दे। फोजोंसारा आसरित मारदोबा नुनायावथ' बेसेबा मोजां रखम नुमारो। मोस्रोमा फोजोंसारखौ फन खालामनो होयिखाय आंबो खालामाखै दिनै साननैयानो जाबाय। ब्लकबो खालामना दोनदों आं। नाथाय आं दा ब्लकखौ खुलिनानै बेसेबा रायज्लायनोसो लुबैना दं। बावनो सानबाबो बावनोनो हाया माथो। थेवब्लाबो मा खालामबावनो मालाय फोजोंसारा गुबुन मोजां मोननाय दंखायो। बिदिनो ब्लक खालामना दोननांसिगोन। हरखायाखैबो खोना। हरखायाबो थां बियो होनबाबो आंसो हरबाय थायो। आब'? औ मा? आं किसमिसखौ लानांगौ नामा? नाङा दे नांथ'आ उन्दुदों बियो। माबा आब' जोंफोरो साननै थानानै थांसै न'आव। साननैनि उनावनो थांसै आरो? औ आब' बिफाया लिंबाय माथो। नोंनो सोर जि सुना होगोन? बिफायानो सुना होगोन होनदों माथो। आरो आंबोथ' हाग्रा जाबायना आब'। थेवब्लाबो नोङो खस्थ' मोनगोन ना। आं बुंदोंमोन मास मोनसेसो थाबावनि होननानै नाथाय लांनो फैथारसिगोननो। गोसोखांबाय थायोनो फिसाजोखौ। थेवब्लाबो 10 दिनसो थाबावनो हागौमोन ना मा साननै थानानै थांसै बेलाय। आंलाय माथो बेसेबा हारसिं जागोन। आयौ अबाव हारसिं किलुआलाय? थेवब्लाबो ना मोस्रोम नोंसोर थांबा आं बेसेबा दरसिसि मोनगोन। ओरैनोबा आंनिया गोसोफोरानो गाज्रिखा। आब' दा थाङाबाबो जायाना ब्रा ब्रा लिंथारबाय बिफाया। साननैनि उनावनो लांफैनो ओंखारदों। थेवब्लाबो 10 दिनसो थागोन होननानै बुंनांगौमोन ना नोङो। 10 दिन मा मास मोनसे थाबावगोन सानदोंमोन आं। बुंदोंमोनबो बेनि सिगाङाव नाथाय मानिया। मानिमारा आरो। आयौ नोंसोर थांबालाय आं बोरै थाङो हारसिं दरसिसिनो। आरो आयं फिसाखौबो बेसेबा गोसोखांबाय थागोन आं। आब' उफाय गैया। आंथ' थाबाय थानो लुबैयो नाथाय आरो बिफाया थानो होआना। बेयाव थाबाय थाबाबो जायाना आरो आब'। आंनिया दा न'आ बे नंला ओजोंसो। नंगौ नंनायालाय थेवब्लाबो आङो मास मोनसेसो थाबावबालाय मोजां मोनगौमोन। मास मोनसे नङाबाबो बिदिनो 10 दिन 15 दिन। दा साननैनि उनावनो थांमारसिगोन आरो। औ आब'। दे होमबालाय उन्दैफोर नेरसोना मानियाबालाय। मोजाङै दे बेसेबा गारि मथर थांलाय फैलाय खालामबाय थाखायो। दे जागोन दे आनै आं दिनै जेबो सानाखै। आनै बेखिनि जायगाया देन्जारथार न'? देन्जारथ' र'। आनै ओमफ्राय आलासिफोरा मोजाङानो दे न'? माथो सोयो ओमफ्राय केयारबो खालामसोयो। मोजांथ' र' बेनिखायनोथ' लाबोदों आरो आं नोंखौ आलासि जानो। आनै ओमफ्राय दा मा गारियाव थांगोन? बासजों थांगोन ना गारि फिसायाव ना बेटारि गारियाव? बासावनो थांनांसिगोन डाइरेक्टनो। बेटारि गारियाव गाखोबालाय आरो ओंखारनानै बासाव गाखोलाय। बासावनो थांखानोसै न' आनै? औ माथो दिनै फैला बासफोरानो गंसेबो। औलै जों अबावबा थांनो नागिरबासो गारिफोरा फैनो नागिरा। नङाबा। ओमफ्राय आनै बिसानि नानिखौ लाबोनांगौमोन ना जोंफोर आलासि जानो। लाबोनो हागौमोनथ' र' आंबो लिंफ्लाङासै। नोंथ' लिंनो हायोमोन।
आंबो आरो बे साननायावनो बावदों बेसेरे गथ'खौ लिंनोनो नोंनियाथ' साननायानो जोबा माथो खालामबावनो आनै साना सानबाबो सानफ्लांबाय थायो बाथ्राफोरखौनो थेवब्लाबो लासैनो बावलांनो नाजादो लाइमोन नोङो जागोन दे आनै मानसियालाय फाग्लिसो जाबाय नामा इहाय लाइमोन ओजों फै लाइमोन आया मा जाबावनो Sorry लाइमोन आं लाखिनो हाया आं पापि आं बेसेबा पापि आं नोंखौ धोखा होदों नों आंखौ बावलांनो नाजादो लाइमोन लाखिनोथ' बेसेबा गोसो जादोंमोन लाखिनानै नोंजों रायज्लायनो बेसेबा गोसोमोन नाथाय आं मजबुर लाइमोन नोङो आंखौ बावलांनो नाजादो नों आंखौ दाबो बावलांनो हायाखै बबाव बावलांनो हानो आंबो बावलांनो हायाखै नोंखौ लाइमोन नाथाय मा खालामबावनो बिमायानो जोंहा अख्राथार थेवब्लाबो बावनो नाजानांगोन लाइमोन जों सानैया मालाबाबो मोनलायखानाय नंखाया आइया जोंफोर सानैखौ मालाबाबो आं दा मा खालामासो जालायलांबाय लाइमोन नोंखौ बेफोरबायदि नुनानै बावलांनो नाजादो लाइमोन नोंनो आंबो बावलांनो नाजानांगोन नङाबा जोंफोर सानैया मोनलायखानाय नंखाया राहुल नोंनो थारमोन बियो आं नोंखौ सिनायहाथारदों आरो गारिखौबो सिनायहादों आङो नोंनोमोन बियो नोङो आं गावसिनायखौ खोनादोंना खोनायाखै ना खोनानानैबो लाखियासै राहुल नै खेबसेथ' ओंखारनानै आंखौ माथो होमोन आंखौ खबर लामोन नोङो एसेबांथ' अन्थाइ बिखा जालांबायना लाइमोन लामानि मानसिफ्रा मा होनना सानगोन गसाय दै सिखार आनै आं राहुलखौ नुदोंमोन राहुलानोमोन बियो नङा बियो राहुल आंबोथ' राहुलखौ सिनायागौ ना नंगौ आनै राहुलानो थार बियो आं सिनायागौ आरो गारिखौबो सिनायहादों आङो मिथिया बियो आंखौ नुदोंना नुवाखै आं गाज्रिनायखौ खोनादोंना खोनायाखै नाथाय आं राहुलखौ सिनायहादों राहुलानो थार बियो राहुल मोनलै बियो आं राहुलखौ नुथारदों नों नुवाखैबाबो दे हमना ला राहुलानो दे बियो ओमफ्राय नोंसो बिनि थाखाय एसेबां फाग्लि रखम जाना दं बिथ' बिन्दास गिदिंगासिनो नों बिनि थाखाय फाग्लि रखम मानो जादों लाइमोन नोंखौ गारखाबायानो माथो बिलाय नोंसो बेखौ गोसोखांबाय थायो बिनि बागै सानबाय थायो नाथाय बियो नोंखौ साननायानो थांला नुवाखै मालाय जेबो टेनसनानो गैया गारि लानानै गिदिंबाय दङ थेवब्लाबो आनै आं मानोबा राहुलखौ बावनोनो हायाखै राहुलखौ नुनानै आं बांद्रायसो बोरैबा मोनबावबायलै आं नुनोनो नाङामोन आनै मा जाबावनो दा आनै खेबसेथ' गारिखौ लाखिनानै आंखौ खबर लानो हायोमोन ना बियो एसेबांथ' अन्थाइ बिखा जालांबायना बिनि गोसोआ मोजां नंखाया बियो नङाबा नोंखौ नागारनाय नङामोन नङा नों बिनि थाखाय मानो एसेबां गाबबाय दं फाग्लि रखम जाबाय दं जाया लोङालासिनो मानो थाबाय थायो मालायबा बेहा हाबायानो जासिगोनबा आयना दोननाय खैनायानो दंथारो दा बियो मालायनि हौवासो दा हाबा जायाखैबाबोथ' मागो बैसागोफोराव मालाय जाखासिगोन दा मालायनि हौवानि थाखाय नोङो एसेबां साननानै एसेबां गाबनानै माला नोंनि बागै एसेबो साननायानो थांला मालाय बिन्दास नैलै आं बेखौ माबोरै बावलांनो हानो मोनथिगौ बियो हाबा खालामसिगोन नाथाय आंनि पापि गोसोआ मानो बिनिथिंजायसो थांबाय थायो आनै आं राहुलखौ माला बावलांनो हागोन आं दाबो बावनो हायाखै मानोबा सासे मानसिखौ एसेबांबो सहसआव बावलांनो हाया आंबो मोनथिगौ बे बाथ्राखौ लाइमोन थेवब्लाबो नोङो बावलांनो नाजाथारनांगोन लाइमोन मानो होनबा नोंखौ बियो मोजांखौनो मोनलाबा
गारबायानोबा नों हारसिं बेखौ मोननो नाजाबाय थाबा मा जानो सानबाय थाबा मा जानो नोङो बेखौ हारसिं मोननो लुबैना मा जानो मालायबा बियो नोंखौ मोननो लुबैलाबा आनै आं मिथिगौ राहुलाबो आंखौ दाबो मोजां मोनो होननानै आंखौ दाबो गोसोखाङो होननानै बियो बिमानि थाखायसो आंखौ नागारदों आं बेखौबो मिथिगौ आनै बेबो आंखौ गारनो हायाखै आं मिथिगौ मानोथ' गारनो हाया जानो बिलाय नङाबा बिबो खेबसेबाबो खबर लागौमोन ना नोंखौ नोंनि नाम्बार आंनि नाम्बार गासैखौबो माथो ब्लकसो खालामना दोनदों नोंलाय माथो सानफ्रोमबो ब्लक खुलिदोंना खुलियाखै होननानै नायबाय थायो आरो सानफ्रोमबो फन हरबाय थायो नाथाय दिनैहालागै खेबसेबो ब्लकखौनो खुलियासै आंहा मा जागोन दा थौ न'आव थांदों थौ मानसिफोरा नुबा मा सानगोन रावबो नुयैखायसो थौ आसफोराबो थांगलाय लांजोबबाय बेथो दै लाइमोन आंनि सना नोंखौनो गोसोखांफ्लांबाय थाबाय आंखौ निमाहा हो लाइमोन आं मजबुरलै आं बेफोरबायदि जाद्रायगोन होननानै सानाखैमोन मालाबाबो फैबाय आबा बार्थडे जानानै औ फैबाय मा जासोना फैखो आबा दंजोबो ना बेदर गासैबो आबा दिनै थांबाय आरो बे साननैसोआ नोङो बरावबो ओंखारनो मोनला दै सुगावनो जा बा लोगोफोरनि न'आवनो जा नों थांनो मोनथ'आ आं थांबा आंजों थांफानो हागोन देनाय जायखिजाया आं नोंखौ हारसिं थिनहरला दिनैनिफ्राय आंबाबो आंजोंसो थांनांगोन नोङो एबारनिफ्राय सोरबा लोगोफोरनि हाबायानो जा बा बार्थडेयानो जा थांनो मोनला नोङो हाबानि उनावसो थांनो मोनगोन आयै मा आङो नोंनि गलाम नामा आं नोंनि गलाम नङा आयै आं नोंनि फिसाला जाबानोदि गासिबो खोथाखौनो मानिनांगौ बेफोरबायदिबो नङा आयै मा आङो आंनि लोगोफोरनियावबो थांनो हाया नामा मा बाथ्रा जाखो बेलाय नों थांबासो थांनो मोननाय राहुल नों आंखौ दिनै बेफोरबायदि बुंबाय बिमाखौनो मानि थाखाय आं नोंनि मोजांनि थाखायसो बेफोरबायदि बुंदोंमोन नाथाय नों आंखौ दिनै गलाम खालामनायसो बुंबाय होमबालाय माथो आयै आं मा सगावबो थांनो मोना नामा हारसिं आं मा लोगोफोरनियावबो थांनो मोना नामा रावनिबो बिमाया बेफोरबायदि जाया आयै मा खोथा जाखो बेलाय सगाव थांबाबो नोंजोंसो थांनांगोन लोगोफोरनियाव थांबाबो नोंजोंसो थांनांगोन नङाबा थांनो मोना है आं माथा गरमसो मोनबायलै आयै नोंजोंबो गलाम नङा आं आयै नोंनि फिसालासो दिनै नोंनि आखला मोजां जानायमोनबा आङो नोंखौ बेफोरबायदि खारा खालामनाय नङामोन दिनै नोङो बुरै हिनजाव मोजां मोनामोनबा आं नोंखौ बेफोरबायदि खालामामोन नोंखौ आं सिगां बेफोरबायदि खालामोन ना आंलाय माथो जेराव थांनो होयोमोन फ्रि हगारना होयोमोन जेब्लानिफ्राय आङो बै लाइमोन बुरैखौ मोजां मोनदों होननानै मोनथिदों अब्लानिफ्रायसो आं नोंखौ बेफोरबायदि खालामग्रा जादों आंथ' दा बेखौ गारबायना आंहा बेजों जेबो सोमोन्दोआनो गैला थेवब्लाबो नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामबाय दं आयै गोसो गैयाबाबो आं दालिमखौ हाबा खालामनो राजि जादों थेवब्लाबो आयै नों आंखौ मानो बेफोरबायदि गलाम बायदि खालामबाय दं आं नोंखौ गलाम रखम खालामाखै बिमाखायसो बेफोरबायदि खालामदों मिथिबाय आरो सोर बिमाफोरा गावनि फिसाफोरखौ बेफोरबायदि बुरै हिनजाव लाबोजानो गोसो जायो दे रावबो गोसो जाखानाय नंखाया आं गियो नोंखौ जुदि बै लाइमोन बुरैया आरो फुस्लायबावनो नागिरनो नुनानै बेनिखायनो आं नोंखौ बरावबो थांजानो लुबैया हारसिंनो नोंबोथ' आरो गलि लांबावगोन खोना अरे आं गलिलालै आयै आं बेखौ माथोबो होला नुबाबो मानो बुजि मोना आं नांला होनदोंना बेखौ बेजों जेबो सोमोन्दो गैला आंखौ एसे फ्रियाव थानो हो आयै फ्रियाव गिदिंनो हो आंखौ टेनसन होना मा मोनदों नों आयै आंखौ दुखु होना मा मोनदों आयै नोङो गावनि फिसालाखौ मा टेनसन होनानै मा मोजां मोनदों नों आयै मा आं नोंखौ टेनसनसो होदों माने नोंनि मोजांनि थाखायसो आं बेफोरबायदि खालामदों नों आरो आंखौ टेनसनसो होनाय होनदों आरो गामिनि मानसिफोरा मोनथिनांगौबा मा सानगोन इसोर आं साननानैनो बोरैबा लाजिखांनाय मोनो सनमान गैया नामा नोंहा सासे हाबा जाखोन्दा बुरै हिनजावखौ गोसथोनो दालिम बायसो एसेबां गुन गोनां गियान गोनां सिख्ला सायख'ना दोनखादों आं नोंनि थाखाय नोंनो आरो मा नांबावगौ अरे बेनिखायथ' आं बुंदोंना आंनो रावखौबो नांला दालिमखौनो हाबा खालामगोन होननानै नाथाय आंखौ नोङो एसे फ्रियाव थानो हो आयै फ्रियाव गिदिंनो हो आं लाइमोनखौ मोजां मोनला ओमफ्राय नोङो अबावबा गिदिंनो थांबा लाइमोना नुबा लाइमोनाथ' नोंखौ नुबाथ' नोंखौ बेसेबा नोंनि सिगाङाव गाबना दिन्थिगोन माने नोंखौ फुस्लायनो नागिरगोन नोंबोथ' फुस्लायजाखागोन गलि लांजोबगोन नोङो जागोन थांबानो जाबाय नोङो आंनि थैनाय मोखां नुगोन
मोनथिखाबाय आङो मोनथिखाबाय लाइमोनखौथ' सानसेबाबो नुखागोन ओमफ्राय सानैबो नुलायलायबा आरो गोसथोनाय जाबावगोन आंनि थैनाय मोखां नुगोन नोङो राहुल थांबानो जाबाय जेराव थांबानो जाबाय थां जेखि जाया आंनि थैनाय मोखां नुगोन नोङो खर'आ गिदिंजोब्बाय आं हालालै हाला आङो मोस्रो मोनाबो थांसैनो साननैनि उनावनो आंहा मा जागोन आंलाय माथो बेसेबा हारसिं जागोन आं बोरै थागोन बिसोर थांबाथाय दुखुबाबो आयं किसमिसखौ नुनानै मिनियोमोन आङो एसे खुसि थायोमोन आं दा बिसोर थांबाथाय आं बेसेबा हारसिं जागोन फोजोंसारजों रायज्लायैयाबो साननै माने जाबाय ब्लगखौ खुलिनानै आं रायज्लायनो सिखोनानै आं थानो हाला माथो ब्लगखौ खुलिनानै आं रायज्लायनो नङाबा आं थानो हाला मानोबा फोजोंसारखौनो गोसोखांफ्लांबाय थायो माथो आंखौबो ब्लगसो खालामना दोनबाय आंखौ ब्लग खालामना दोनलायदों बिबो फोजोंसार नोङो मानो बेफोरबायदि आंखौ मानो ब्लग खालामना दोनखो नों हागौबाबो आं हायालै थानो फोजोंसार आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो नोङो मा जागोन नै एसेबां बोसोर मोजां मोनलायनानै दा मानो बेफोरबायदि खालामखो आंखौ लैथोसिनियाव फन हरनि र' हेलौ बिबारि बाजै लैथोसि आगै नोंसा आदायालाय दङ न'आवनो आगै आंनि ब्लगखौ खुलिनो होनाय आंखौ ब्लग खालामना दोनदोंसो मा आदाया नोंखौ ब्लग खालामना दोनदों औलै आगै बे आदाया मा जामारदों मानो बेफोरबायदि खालामबाय थादों जोंफोरखौ नोंखौल' नङालै बाजै जोंखौबो बेफोरबायदि खालामगासिनो थेवबाबो मालाय नोंसोरखौ माथो होयो आंखौथ' फनखौनो हरला बे साननैसोआलाय एसे मोजाङै रायज्लायदों रायज्लायनायालाय होनबा आंनि फनखौ मानो ब्लक खालामना दोनदों बेलाय मानोथ' आदाया बेफोरबायदि खालामनांगौ दिनै मानो ब्लक खालामलायनांगौ नङा लैथोसि आगै नोंसोरजों मोजाङै रायज्लायदोंबा आंजों मानो रायज्लायाखै औ बेनोथ' बाजै रुनाय आङो आदानाव सोंनि माने माबा आनब्लक खालामनो होनाय आंखौ आंनि ब्लगखौ खुलिनो होनाय आगै औ दे जागोन दे बाजै न'आवनो दङबा औ बाजै न'आवनो दंथ'यो दे ओमफ्राय मालानिफ्रायथ' ब्लक खालामना दोननाय माबा दाखालिनिफ्रायनो खालामदों खोना माने आंबो साननै जाबाय हरिया नै दिनैसो आं हरनो नागिरदोंमोन अ नोंसा आदाखौ लिंनाय आंनि ब्लगखौ खुलिनो होदे औ दे जागोन दे बाजै होमबा लाखिथ'नोसै औ दे बाजै आदा फोजोंसार आयो मानो माने आदा बिबारि बाजैया आंनो फन हरदोंमोनलै दानि नोंलाय माथो बाजैखौ ब्लक खालामना दोनदोंमोनलै आदा मानो खुलियाखै ब्लगखौ खुलिनो होदों आदा बिबारि बाजैया खुलि बे बिबारियालाय माथो आंखौ ब्लकसो खालामना दोनदोंमोन ब्लकखौ मानो खुलिफिनखो बियो आंलाय बेसेबा मोजांसो मोनदोंमोन बियो आंखौ ब्लक खालामनायखाय ब्लकखौ खुलिनानै मानो हरफिनखो बियो ओइ आदा मा सानबाय थाखो बाजैखौ मानो ब्लक खालामना दोनदों मोजाङै रायज्लायनो हाया नामा नों सानसेबो मोजाङै रायज्लाया बाजैजों हा बिसो आंखौ ब्लक खालामना दोनदोंमोन लैथोश्री आगै नों मिन्थिगौ ना बेनिखायसो आंबो रागावनो बेखौ ब्लक खालामना दोनफिनदों मानो ब्लक खालामनांगौ जाखो देनाय बियो बाजैया नोंखौ ब्लक खालामदों है बाजैया नोंखौ मानो ब्लक खालामनो बाजैया नोंनि थाखाय बेसेबा फाग्लिखा खालामदोंमोनलै मानो खालामनायमोन बेथ' ओरैनो ब्लक खालामा मालाबाबो नोङो नांज्लायदोंमोन खोना मायबा बुंदोंमोन खोना बाजैखौ ओइ जेबो बुङाखै गावगायानो माबा रागा जोंनानै ब्लक खालामना दोनदों आरे आं मा बेजों सानसेया रायज्लायबाय थानांगौ नामा आंखौ एसेबां रायज्लायबाय थानांगौ जाखो बेखौनो बियो गाज्रि मोननानै ब्लक खालामना दोनदों आरो आदा सानसेयाथ' रायज्लायनाङा देनाय थेवब्लाबो नोङो एसे रायज्लायनांगौ ना नोंलाय माथो फनखौनो हरनो नागिरला बाजैनो बाजैयासो हरबाय थायो हरानो माथो सानफ्रोमबो मालाबाल'सो हरा गावगायानो हरखायो नालाय बेनिखायनो हरा आरो बेखौनो मायबा मायबि सानबाय थायो दे जाबाय आनब्लक खालामदो बाजैखौ ओइ खालामालै आंखौ मानो ब्लक खालामनांगौ बियो खुलिला आङो आदा नोंहा मा जामारदों खिन्थानाय नों मानो बेफोरबायदि खालामबाय दङ नोंथ' सिगां बिबारि बाजैखौ बेफोरबायदि खालामामोन ओइ नोंसोरजों रायज्लायनायानो बेखारलै बयबो माबा बेखौनो बुंबाय थायो सोलायबाय माबाबाय थै आदा
बिबारि बाजैया बेसेबा गाबै गाबै फन खालामदोंलै मानो बेफोरबायदि नोङो बिबारि बाजैया बेसेबा गाबगोनलै खुलिना आदा खेबसेखिनिखौ निमाहा होबानो जाबाय आया आदाया मानो बेफोरबायदि जामारखो एसेबां अख्रा आयु दा बिबारि बाजैया फन खालामबा आङो मा होनना खिन्थानो दिनै एसेबा दुखु मोनखागोन बियो आरो टिलुआबो आंखौसो बुंबाय थायो जादाया फाग्ला जाबाय माबा जाबाय होननानै नङा खुलिबा मा जायो देनाय मानसियानो मानो बेफोरबायदि फाग्ला रखम जामारखो आदाया राहुलखौ आं मानो नुनांगौ देनाय राहुल आङो नोंखौ नुनानै एसेबां गोसा गाख्रबदोंमोन मा नोङो आंनि गाख्रबनायखौ एसेबो खोनायासै नामा नोङो खोनानानैबो लाखियासै नोंखौ आङो ओरैनोबाबो एसेबो बावनो हायाखै दिनै मानो नुबावनांगौ सोर आंनि जिउआ मानो एसेबां गाज्रि मा जाबावगोन इयुनाव आंहा मा जागोन आंनि खाफालाव मा रावबो गैया नामा आंखौ थार गोसोजों मोजां मोनग्रा मानसि मा बे बुहुमाव रावबो गैया नामा मा जोनोमानो जायाखै नामा रावबो मानो आंखौसो धोखा होबाय थायो मानो आंखौसो फोथाय खेबस' खालामबाय थायो इसोर आं जुदि नोंखौ बावलांनो हायाखैबा नों मानो बावलांनो हाखो एसेबां थाबैनो मानो गोसोखाङा आंखौ एसेबो